थाम्बनेलाव नुदों नोंथांमोना जोबोद गाहाय गाहाय गय जोंनि गय बियो फुल भिडिअ देखायगोन आं र' बिनि बेसेबां गोजौ मोनथाय जिखुनु जा फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै बे समाव नोंथांमोननिसिम मोननैसो इनफरमेसन होनो आं सानदों दाख्लैनो आंखौ बुंहरदोंमोन एसे फोरमायनानै हो होननानै मानो होनोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां केस जालाबाय थायो नङा होमबा गावजों गाव गुबुनजों होजानाय पार्टिजों पार्टि होजानाय गोबां थायो दा जिखुनु जाया बिनि गेजेराव दाथ' मा फुजानि बोथोर फुजा सोलिगासिनो दङ थ' फुजानि थाखाय बेस्ट उइसेसखौ गासैनिसिमबो हरनाय जाबाय मानो होनोब्ला गोबां फोथायग्रा खुलुमग्रा सिबिग्रा गोबां धोरोमनि थायो नायग्राफ्रा मानसि हिसाबै जों गोबांथार समाव गोबां नांलायो गाज्रि मोनलायो गोसोआव बायदिसिना साननाय थायो नाथाय मानसि नालाय जोङो माब्लाबा इसोरखौ जेब्ला जों नाजावो बा फुजा होयो बा सोरबा प्रार्थना खालामो सोरबा चार्चआव थाङो बा सोरबा ब्रह्मनि आवाथि सावो अब्ला जोङो गावखौनो रिफाइन खालामनानै लानो नाजानांगौ जायो मानो होनब्ला धोरोमा मोनसे अनलि वे होनजायो जाय जोंखौहाय थान्दा लाखिनाय थ' बे उइसेसखौ हरबाय खोथाया जेसेनो बुङो लावलाङो मेन खौराङा आं लानानै फैनाया बेसो गोबां जेब्ला केसफोर माफोर जायो जोंनि मानसिफोरा उखिल हमहैयो उखिल हमनानै गोबां फैसा थाङो खायफा न' बां फाननांगौ जायो आरो केस होनबा खायफाखौबो गोबां गियो केस होनबाथाय केस जासिगोन नाथाय जायहा कर्ट कासारि गादावबाय थागोन केसनि मानि गादावगोन जेबो मोना थानायाव थांबाय थाग्राखा पुलिस स्टेसनाव हाबबाय थाग्राखा जेबो मोना जागोन माबा मोनसे जागोन नाथाय केसा जायोब्ला गाज्रिबो जायनि थाखाय न'खरा खायफाना सिलिंखारबो जानांगौ गोनां जायो उखिलफोरनो बांसिन फैसा थाङो नालाय बेनि थाखायनो कर्टनिफ्रायनो आं मानसिखौ खिथाला जोंहा सासे सार उखिल नङा दे बियो खिन्थु बिराद गिदिर बिबानाव दङ कर्टआवनो गभर्नमेन्टनि आन्दारावनो दा बिथाङा फोरमायनो हो एसे जोंनि बर' एसटिफ्रा मिथिया होननायलाय आं नैबेखौ फोरमायनो नागिरदों केस जायोब्ला मायोब्ला जों उखिलफोर गोबां हमो नालाय नाथाय जोंनि एसटि शेडुल ट्राइबफोरनि थाखाय मोनसे स्कप दङ केसफोर जायोब्ला बे जाहैबाय डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिसनिफ्राय माखासे मानि उखिलफोर थायो जायफ्रा सोरखारि उखिल बैसोरखौ जों फैसा होनाङालासिनो बेसेन होनाङालासिनो जोंनि केसफोरावहाय बिथांमोननि मदद लानो हायो नैबे दा बेखौहाय गोबां जोंनि मानसिफोरा मिथिया खायफा मिथियो बांसिनै मिथियैफोरनि थाखाय आं नैबेखौ खिथाबाय दा मिथियैनि थाखायनो बै डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिसनि जाय उखिलफोर बिथांमोनखौ हमनो रोङियाव गोबां गैयैफ्रा हाहाकार जायो केसआवहाय फैसा होनो हाला उखिलफोरनो जायनि जाउनाव खायफा जोबजानांगौबो जायो मानांगौबो जायो बेबायदि जानायखौ नुनो मोनो बेखायनो नैबे फोरमायनानै होबाय आङो जे माबाफोर जायोब्ला एबारनिफ्राय एसटिफोरनि थाखाय बे सुबिदाया दं जे डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिसनिफ्राय उखिलफोर मोननो हायो आरो जिखुनु जाया नै इनफर्मेटिभ मोनदोंबा शेयार खालामनो हागोन भिडिअखौ ओमफ्राय नैबे गयनि दहाय आं देखायनो होनदोंमोन देखायनोसै ससे नायलांनो हागोन वाट दा बेटल नाट गाइस ओइ सरि जुमसो खालामदो जोंहा नायनानै सानखादो ने आंनि देखायनालै जोलै बिहरगोन मानसिफ्रा टाउ टाउ जानथिया नुदों पर बियावनो फैनानै गय हैथानो फैबावबाय बियो